बै माखासे नेना दंलायो सेंग्राफ्रा दायो गासै बेरायनो थांलायनोसै आरोना जोङो गिदिंहैलायनोसै बहाबा लामाया नै बेफोरबायदि अबस्था आरोना बे जाबाय दैमा नै नालाया बेफोरबायदि नैबे लामाया औ सल' नै सेंग्राफ्रा नेना दंलायो आसलफ्रा हिर'फ्रा नै आं गैयाबो जायो दानिया थांलायसै गोबां मानसि जाखायो आरोना नै गोबां मानसि जाखायो आरोना इसना नै मिसिंफोरनि मराकास आरोना बियो ददगां होनो नामा नै ददगां दायो ओंखाम जानो फैदों आरोना ओमफ्राय नै दायो ओंखाम जानो लाबाय जोङो ओंखामजों सबायजों अमा बेदर आरोना ओमफ्य एसे आसार दङ नैयो साइमद जाहैबाय इयो ओंखामफोरनि साइमद नोंथांमोन होबाय जुमाय गोसोम जोंना होआसो लोंना हो थिगसे लोंना हो बिथाङा जागासिनो दङ दा नै वाव सबाय दाउ बेदर ये मा माबा आसारथाय आसार सिनलाखै नै आसार जागासिनो दं मोजां नै दायो जागासिनो दं आरोना बेयो जाबाय सबायजों अमा बेदर ओमफ्राय नैबिथिं आसार दङ ओमफ्राय नैबिथिं अमा बेदरजों मारा बिलायो अमा बेदरजों बिलायो आरोना बिसोरबो दांगासिनो नै जानाया आसलफ्रा बिथिंबो जागासिनो दं आरोना नै माखासेफ्रा होगासिनो दङ ओमफ्राय बिथिंबो नै गोगोम होखादो माने माबा मोनसे प्रग्रामानोसै आरो जेनेबा ओरैबायदि गिदिर जायो आरोना बिसोरना नै गोबां मानसि जाखायो बिसोरना जागासिनो दं नै मानसिफ्रा नै अमा बेदर बे जाबाय अमा बिबुजों सबाय ओंख्रि आरोना नै इयो आथिं खर' अमा बिबुजों सबायजों सङो ओमफ्राय नै बेदर मोजाङै आरोना ओमफ्राय नैथिं आसार लाब्रा दांगासिनो जानाया हिर'फ्रा नै नाथाय गोथाव नंगौ नङा बरिया नोंलाय देलाय वाव माबायदि गोथाव जानो अमा बेदर बेयाव सबाय दाउ आरो आलु बाथोन दङ आलु भाजा मजा बिदिबो दांगासिनो जानाया अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।